Hello everyone, welcome back to Sia Vlog. So नोंथांमोना क'क्राझार स्टेशनखौ नायनो होनबाय थादोंमोन ना आङो बे भिडिअखौ लाना फैबाय नोंथांमोननिसिम आं दा दंफैखायो आरोना स्टेशनावनो नायनो हागोन नै स्टेशना माबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय आंथ' बारा फैनाय जाया नोंथांमोना नायनो होनबाय थानायखायसो आङो फैबाय आरोना आङो ओरैनो ट्रेनखौनो दिनैसिम खेबनैसोल' गाखोफेरदों आरोना लासिं सिंनो खेबनैसोल' गुवाहाटियावनो आं दिनैसिम खेबसेल' थांफेरदों दा आङो नोंथांमोननो देखायनोसै स्टेशन नै नोंथांमोना क'क्राझार स्टेशन नायनो होनबाय थानाया देखायनो फैमारबाय आरोना जोङो पुरा नै बैहाय बागुरुम्बा मोसानाय दंमोन बेखौसो खेबनो फैदोंमोन आङो सेस कनस्ट्राक्सनसो सोलिगासिनो नै डेन्जार बानायसिगोन आरोना थारमाने बेयावबो मा दोनफैगोन एबार बावबो थाफैनो हागोन डाइरेक्ट ट्रेननिफ्राय ओंखारदो क'क्राझाराव फैबा नैबे सुदेम लड्सआव थाफैदो आरो बै मानसिफोर ओंखारनाय नुबोदोंना बेजों ओंखारदो नैबाव डाइरेक्ट थाफैदो आरामनो नैबे ब्रिटिश मुगानि माबा आरोना ट्रेननि माबामोन बियो इन्जिनमोन जोंनि आबौनि बिबौखौ लाफाना बानायदों आरोना ब्रिटिशफ्रा बेखौ लुनायाव खुनु सिन्थायानो गैया आरोना ट्रेन स्टेशननिफ्राय ओंखारदो नै ओंखारनाय लोगो लोगोनो टट' अट' सेस मोनजोबगोन आरोना नैबाव थगायलाबायनो हागौ जाय जाय फैबाय थाग्रा बिसोरसो मिथिगोन एखमबा नोंसिनाव बाराबो बिनो हागौ खेल लाबानो जाबाय आरोना खाथियाव थांनोबा 10 थाखा गोजानाव थाङोबा 20 थाखा गोजानसिमबालाय 30 थाखा बिदिनो बारायलांगोन आरोना डिसटेन्सजों खोथा दा जों गाखोजेनसै आरोना नै जों उल्थाथिंजायसो फैदों दे फ्रन्टथिंजाय नङा बेकथिंजायसो नैबाव हाबनाय लोगो लोगोनो बम दं मा दंखौ नैबाव चेक खालामगोन आरोना गाबजोबगोन बाव ओमफ्राय नैबाव टिकेट काउन्टार नैबे ओरै टिकेट काउन्टार आरोना नैबेयाव नोंथांमोना अबाव थांनो टिकेट दानफैबानो जाबाय बाव दा नै ट्रेन माल गारि लाखिफैनानै दङ नायनो हागोन दाना दखान जाजोब्बाय आरोना ट्रेन स्टेशनाव गोदोहाय मोनसेल'मोन लाइन दखान जोबसै जों दानिया फ्रुटि लोंसै आरोना फ्रुटि बायदोलै दैथुन दखानदारानो दंना गैया जाखो खै मा मोनो गाइसमोन नायनो हागोन नै स्टेशना बिराद दामि जाबायलै दाना जोंना नैबे गोलाव मा बुस्थुथाय लावखोला जोब्बाय थाम्फै बानो हायैनि नै नेट होजोबखादों मुसारि एलं मेथाइ बियो ओरै सेस डेन्जार दामि जाबाय आरोना दखानफ्रा बायह्रानियानो हास्लाबला फ्रुटियानो गैया हनै माबा माबिसो नुला जोब्बाय जोङो स्प्राइट कका कला माबा माबि माजा गुदुं कफिबो लोंफैनो हागोन गुसु कफि लोंनोबा गुसुबो मोनगोन सेस दखानफ्रानो जाम्बासो बेजों मा सेल जानांगौ दानिया जों नैबेजों गाखोनायनोसै आंबो गाखोफेरनाय जाखायाखै बेजों आयु माथो मोजांथार गाखोनोलाय जि मुलायोमोनखायोथ' सोरनो फ्रि वाइफाइ नांगौ फैबानो जाबाय वाइफाइनि पासवार्डआ क'क्राझार 1 2 3 आयु माथो हनै गेंस्टारफोरबो थायो गिनांगोनलै जों दा गोजौआव दंफैयो ओमफ्राय ओरै गाहायाव नायहरदो नै ट्रेननि दाब्बायावनो दाबा रेस्टुरेन्ट आरोना नैबे थारमाने बैहाय ससे जनानै थालांनाय दंमोन आगोलहाय माबा जानाय आरोना गाज्रि जानाय बेखौ नैबाव थिखोनानै लांनानै रेस्टुरेन्टसो खालामहैबाय डेन्जारसो बेयाव जाहैनांगोन औ नै बांगालफोर दुगैनाय नायनोबा जों दानिया गोजौ गाखोबोबाय आरोना गोजौनिफ्राय नोंथांमोननो देखायहरसै एसे भिउखौ दिनैनि भिडिअआव बारा नलेज गैया आरोना फुरा आनइडुकेटेड जानला मोनला मानो होनबा आं स्टेशननि बारै जेबो मिथिया ट्रेननि बारैबो मिथिया आङो बबे ट्रेना मा नाम खयथा टाइमाव मा ट्रेना खारलाङो जेबो मिथिया आरोना आङो नोंथांमोन बिबाय थानायावसो लाबाय आरोना आं बे भिडिअखौ ट्रेन स्टेशनखौ देखायनो थिनदोंमोन नालाय बेखौ नुदों बिसिबां हाजार बल 25,000खा थैखागोन आरोना नैबे खारनायाव एसेबो जानांगौ माने दानिया नोंथांमोननो ओरै फारसेथिं देखायनोसैलाय आरोना
हरथिं नायहरबा नै मबाइल टावार गिदिर दङ हरनायाव नागोन फुरा बिल्डिं बानायगासिनो बे गासिबो क्वार्टारजोब आरोना नैबे रेलवेयाव जाय जाय मावो बिनि क्वार्टारजोब आरोना बेफोरबो गासिबो क्वार्टार लुगासिनो हरथिंबो दङ आरो क्वार्टारा हरथिंबो दङ बैथिंजाय बांसिन फिसा फिसा आरो नैथिंना एसे गिदिर गिदिर जाहांबाय बिल्डिं लुगासिनो आरो बिदि आरोना क'क्राझार स्टेसना नायनो बुंबाय थादोंमोन ना देखायनो फैथारबाय आंथ' ओरैनो फैनो बायो बानायालाय स्टेसनाव थेवब्लाबो फैबाय आरो ना नै माल गारि लाखिफैना दङ आंसो दाथांथ' होनदों आरो ना एसे मोजां नुनायनि भिडिअ'आव नङा सालायलांनो नागिरबायमोन बियो ड्राइभारना पाइलट होननांगौ जाखो आंसो थाथ'नो थिनदों आरो ना दसे जों बिराद गोजान थाबायबाय आरो ना बे खारजोनसैबा बिदि गाबो आरो सेस दखान जाजोब्बायलै दाना नै दखान जोबसै लाइन दखानजोब सेस दखान जोबबाय बैसिम सिगांथाराव मोनसेल'मोन दखाना बैहाय मोनसेल'मोन दा बे दखाना एनि टाइम मोनगोन आरो ना मोनायानो जा फुङानो जा हरनि 12टा 1टा 2टाबाबो मोनफैखागोन आरो ना मोनसे फायदा आरो ना जेनेबा 12टा 1टायाव दखानफ्रा बन्द' जाजोबोबा बेयाव फैब्रबनानै लांफैनो हागोन आरो औ बेयाव फैब्रबदो आराम लांफैदो दा बे ट्रेना खारबाय आरो ना नुबाय ट्रेन थांनाय लोगो लोगो माबायदि बारस'खौ मानसिफ्रा नेना दंजोबोमोन रागायानो हामलामोन आरोना फुरा बिसोर दैलि मार्केटाव थांसिगोन एबार रागाया हामलामोन आरोना बाव मा ट्रेन लाखिथेबाय थायो होननानै दा जोंबो बिसोरबायदिनो थाबायनोसै आरोना बिसिम बारस'हैनोसै नोंथांमोना जिखुनु क'क्राझाराव फैयोबा स्टेसना बेनो आरो बे स्टेसनाव फैनानै नोंथांमोना गुवाहाटिनिबा बा अबेबा जायगानिबा बेयाव थानानै ट्रेनखौ नेनांगोन आरोना ओमफ्राय राखिबि होनदो गाखोलांदो ओरै ओमफ्राय बे दहायनि ट्रेन खारलांनायाथ' फामानो खममोन फामा एसे खममोन दहायनि ट्रेन खारलांनाया नैबेबो साइथिंआबो जोंना क'क्राझारनिया रबार्टनिसो कारेन्टआबो बाल्बा फिउस थांजोबखो ना माखो खोमसिजोब नै स्टेसना दा नैबेयाव प्लास माइनास हायनानै बाल्ब थरसे 100 पावारनि लायनानै सावफैनोसै आरोना जोङो दैलि मार्केटनिफ्राय दानिया ओंखारलांफिनसै आरोना नै बिदि आरो बैजोंबो ओंखारलांजायो ओरैबो ओंखारलांजायो बैथिंबो आलदा माबा नालाय जेनेबा आलदा प्लेटफर्म थायो नालाय दा ओरैथिंजाय जों ओरैथिंजाय ओंखारबाय आरोना मानो होनबा जोंना गारिया बैहायसो दङ नै बिजों थाङोबा नै फुरा लामाया नै नाइट जाखाया सयथिंबो ससेया माइ गायनो गोसोबा हाबावबाय आरोना बाव गायनो ओरैनोथ' स्टेसना बिराद मोजां जाबाय साफायानो आरो एफाराब माने मैला नङा साफायानो क्लिनानो दा बिदि आरोना नै भिउआ नायहरनो हागोन नैबे गोदोनिमोन ना खाफ्रा टाइमनिमोन नै बियो ओमफ्राय दा बिदि आरोना दा गिदिर थफ्ला लानानै फैयोबा बेजों फैबानो जाबाय आरो आराम बोखोलांनो हाबाय थिखोनांगौ दरखारानो गैला जेन'बा ट्रेनफोरजों बाइक एरि माबा एरि लांफानोबा जेन'बा नोंथांमोनहा गुवाहाटिसिम सालायलांनो बाबायलाय नै सापस आराम बेजों लाबोदो गारिखौ बैजों ओंखारफिननायलायदो ओरैनो ओमफ्राय ओरै माबानानै ट्रेन सिङाव सोदो आराम लानानै थांदो आरोना दा बिदिनि थाखाय खालामखो ना माखो बेखौ आंथ' बेखौ मोजाङै बुंनो रोंला मानो होनबा आंनाव बारा नलेज गैया आरोना ट्रेन स्टेसननि बारै दा ओमफ्राय नोंथांमोना स्टेसनाव फैयोबा आरोना मा डिजाइननि मानसि नायनो नुफैगोन आरो सोरबा लावसें थायो सोरबा दुलुर थायो सोरबा दाबा थायो सोरबा हख्रेब थायो जेरेखम आं बायदि ओमफ्राय सोरबा बुगाब मालाबा फारान जौ लोंनानै बुनायफोरबायदि मा डिजाइन नायनो दारि गोलाव नायनो ना दारि गैयि नायनो
मेगन बुथे नायनो ना मेगन बेरसांसां नायनो स्टेशनाव नुफैगोन आरोना मोदोमनायबो फैयो फुरा सेन बथलसेखौ फोजोबनाय मोदोमजोबो आरोना साइडजों मोनो सोरबा गोलोमदै मोनामनायबो माथो होनबावनो बेखौनो होनो स्टेशन एगजामाव बिदि लिरना हरनांगौ मिथिया स्टेशननि बारै फैबाथाय 100आव 100 दा नैफोरबायदि साइडथिं गाहाय गाहायाव मोजाङै नायोबा 10 थाखा 20 थाखा गनाय मोनो आरोना जों नायबाय थाला सिगाङाव मोनलाङोमोन मोनलांनायालाय देन्जारलै बियो रेस्टुरेन्टआ नोंसो मालाबा नुफेरबायमोन नामा रेल दाब्बायाव रेस्टुरेन्ट देन्जार आरोना क'क्राझार फैबा बेयाव जाफैथार दे बिराद गोथाव गोथाव मोनजायो बाव बरिया आरोना नै रेल दाब्बायावनो माबाया रेस्टुरेन्टआ ट्रेनखौनो गाखोलाय नाङा ट्रेन गाखोफेराखैबा बेयाव आराम गाखोदो ट्रेननि मजा लादो आरोना बरिया बे रेस्टुरेन्टआ आइ लाभ क'क्राझारबो दंबावो नै जाय जे ट्रेन गाखोनो गिजोबाव गाखोफैबानो जाबाय दहाय जे मानसिफोर बारस'नाय नुहुरदोंमोन बेजोंनोमोन आरो जों दा दैलि मार्केट सिङाव हाबफैबाय बे मार्केटआ बिराद फेमास आरो क'क्राझारनि स्पेसियेलि हिन्जावफोरनि थाखाय बिराद मोजां मोजां ड्रेस मोनो आरो बे मार्केटआव आरो बे मार्केटआ सानफ्रामबो खुला थायो दा बारा टाइम जाथ'वाखै नालाय ओंखायनो भिरा खम जिखुनु देखायफैनाय जाबाय आङो बे मार्केटखौ माबायदि नोंथांमोना सोर सोर फैफेरखो आरो माबायदि मोनो कमेन्टनि गेजेरजों खिथाहरबानो जाबाय बांसिन हिन्जावफोरनि ड्रेस मोनो आरो बे मार्केटआव ओमफ्राय ससे दावखोलांबानो हौवाफोरनि ड्रेस फानग्राबो मोनहैगोन आरो स्टेशननि ससेल' फैनांगौ बे मार्केटखौ होमबानो मोनफैगोन नोंथांमोना आरो सोर सोर भिजिट खालामाखै भिजिट खालामफैबानो जाबाय आरो खेबसे नायनाय फैबानो जाबाय आरो सोर सोर फैफेराखै आरो बाजारफोरबो जायो नै नायनो हागोन स' जों दानिया थांनो ओंखारबाय ससे ओरैथिंजायनिखौबो देखायलांनोसै आरो ओरैथिंजाय हौवाफोरनि ड्रेस मोनजोबगोन हौवाफोरनि ड्रेस लाइन लाइन ड्रेस दखान दंजोबो आरो बिथिंजाय ससे देखायनोसै नायदो बिहिरबो जाहांबाय नै एसे मोनाहांनायखाय दा ओमफ्राय न'आव सहैनानै भिडिअखौ एन्ड खालामहैनोसै आरो स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नुनानै माबायदि मोनखो भिडिअनि गेजेरजों आङो एसे जकिंफोरबो खालामनाय जाबाय आंजों माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै ओमफ्राय भिडिअआव आङो बारा नलेजै खिथानाय जायासै मानो होनबा आङो बारा मोनथियामोन बेफोरनि बारे जिखुनु आङो देखायबाय नोंथांमोना नायनो होनबाय थानायखाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गुबुन मोनसे भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय गाइस